बिजनी बर' बाजाराव जौ मदारुफोरनि दादागिरि मेलायाव जौ लोंनो मोनैनि थाखाय जौ मदारुफोरा गाग्लोबदों बर' बाजार दालाय एबसुनि मावख'खौ। मावख'आव थानाय डाइनिं टेबोल, सियार, साइकेल आरो न'नि इन्जुर खोरखि बायदिखौ बुफायनायजों लोगोसे बर' बाजार दालाय एबसुनि सानै बिबानगिरिफोरखौबो बुना गालांदों जौ मदारु लम्पट अगियान सुबुंफोरा। लोगो लोगोनो बिजनी थानानि असिजों लोगोसे टाउन एसआइ पंकज दलिनि संदाननायाव साथाम दुथांफोरा हमजायो। बे हमजानाय सुबुङा बोरिफारा गामिनि थागिबि अजन्ता गयारी होनना सिनायथिदों। मख'नो गोनांदि फुजा मेलायाव समाजनि मोजांखौ लाबोनो थाखाय आयेन बेरेखा जौ जुवा बायदिफोरखौ बन्द खालामदोंमोन बिजनी ओनसोलनि माहारियारि आफादफोरा। आरो बे थांखिजोंनो बिजनी बर' बाजाराव जानाय महालया मेलायाव बिजनी बर' थुनलाइ आफाद, बिजनी ट्राइबेल संघ, बिजनी दख'रा एबसु आरो बिजनी दख'रा आइजो अनसाय आफादा जथायै जौ फाननाय आरो लामा सामा जौ लोंनायखौ बन्द खालामदोंमोन। बेनिनो सुथा लानानै अगियान जौ मदारु लम्पटफोरा बर' बाजार दालाय आफादनि मावख'आव गाग्लोबदों। एबसु अफिसखौ गाग्लोबग्रा दुथांफोरा बिनि फिथाइखौ माबादि मोनजागोन समासो मिथिसिगोन। मैया थिग हरनि जोङो बेयाव मावखुलियाव ओंखाम जाखांबाय आरो टाइमा फ्राय माने 12:30 बारबाय, 1टा गाहाम जाबायमोन। बे समावनो माखासे दुथांफ्रा जोंनि अफिसनि सानै मावथिफोरखौ थिगसे बुनानै गालाङो। लोगोसे जोंनि डाइनिं टेबोल बेखौ गंथामखौ बुख्रेबनानै गालाङो। थोरला फारसेथिंजाय सियार दंमोन 6-7खानसो बेखौ बुख्रेबनानै थांदों। साइकेल दंमोन, साइकेलखौ बुख्रेबनाय जादों। दा बेखिनि आरोखि। बिसोरो फ्राय माने 150-200नि गेजेराव दंमोन बिथांमोना। गासिबो लाइमोनबो दङ, फारसेथिं हाबा जानायफोरबो दङ। बिदिनो गोबां माने लाइमोनफ्रा बेबायदि खालामफैदों जोंनि अफिसाव। लोङै जायै गासिबो फेज'नाय अलरेडि। दुखु मोनदों। बिथांमोन खावलायदोंमोन जेनेबा गावजों गाव खाथिनि खाथि जायगानिनो होननानै गाबोन मोखां नायबानो नुलायलायो होननानै जों खावलायदोंमोन जे अननानै प्लिज थांफिन बेनिफ्राय। बेखौ बिथांमोना मानियाखै। लोगो जोंनि सानै वार्कारफोरखौ एटाक खालामनाय जायो आरो जोंखौबो नाजादोंमोन, नाथाय जों रायलायनायनि गेजेरजों माने ओंखारलांफिनो बेबायदि आरोखि। आखायाव आं नुनायाव जेबो नुवाखै, आङो दंना गैयामोन आं मिथिया, आं नुवाखैमोन बेखौ आरोखि। बेखौ आं नुसनाखै, लादोंबो जानो हागौमोन बिदि आरोखि। दरजा आरो बे वाल बेरानि माबाखौ बुख्रुबबाय माखासेखौ, आरो फारसेथिंजाय मा होनो डाइनिं टेबोल गंथाम बुख्रेबदों, थोरला बोला जाखादों। साइकेल गंसे आरो सियार 7खानसो बेफोरखौ बिथांमोना बुख्रेबलांदों। बुजानाया माबायदि अबस्था दं? बुजानाया ज' बेंखननानै बुजानाय। थै बिदि एसे एनै गदों, बुरजाद्राय बिदि गवाखै, थेवबाबो बुनायफ्रा बिराद जोबोरैनो बुजादों बिथां सानैमोना। बेखिनि मोदोम सिङाव जखम जाबाय, सायाव नुवाबाबो सिङाव बिराद जखम जादों आरो बिथांमोननिया। मोनायावनो पेटागाव सिभिल 30 बेड बेवहाय लांनानै ट्रिटमेन्ट होनाय जाबाय एसेबाबो।